हेलो लोगोफोर, अमृत ब्रिक्सा आन्दालन दंफां गायनायनि फट'खौहाय माबोरै आपल'ड खालामनांगौ बिनि सोमोन्दैहाय नायनि एबा सोलोंनि। अब्ला गिबियावनो अमृत ब्रिक्सा आन्दालन एप्सखौ डाउनल'ड खालामनो नांगौ। आङो बेहाय डाउनल'ड खालामखानायनि। बेबायदि ओंखारबाय नै इन्टारफेस। बेवहाय गाहायथाराव लग इनआवहाय थुदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेवहाय मबाइल नाम्बार होनांगौ फार्स्टआव। बेनिफ्राय गेट OTP आव थुदो। अब्ला बेहाय OTP फैसिगोन। OTP फैबाय। OTP साबमिट होखांनायनि उनाव बेहाय केपचा क'ड थुनांगौ। केपचा क'ड बे नाम्बारखौ थुनांगौ। नाम्बार दंखायो नै 80799। बेनिफ्राय 0। बेनिफ्राय लग इनआवहाय थुदो। अब्ला बेहाय लग इन जाबाय। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। आपल'ड फट'आवहाय थुदो। आपल'ड फट'आव थुबाय आं। अब्ला बिदि ओंखारबाय। सेलेक्ट प्लान, अपेन केमेरा, अपेन गेलारि। बेवहाय सेलेक्ट प्लानावहाय थुदो। दंफांखौ सेलेक्ट खालामदो, मा दंफांखौ गायदों। अगरु, आवजार, गाम्बारि दं, आलुखि दं, गोबां दं नै। बादाम, बेहेरा, बेल, भेलखर, गोबां दंफां दं। भेलखर थुबाय आं। बेनि उनाव अपेन केमेरा दं, अपेन गेलारि दं। अपेन केमेराया बिसनिफ्राय एप्सआव थाखानाय केमेरा बेयो। ओमफ्राय अपेन गेलारि माने खेबखानाय फट'खौहाय बे अपेन गेलारियाव थुयोब्ला गेलारियाव सहैगोन आरो फट'खौ सेलेक्ट खालामनानै होनांगौ। अब्ला होबाय। आंबो जायखिजाया मोनसे फट' लाबाय नै। बेखौ क्रप खालामदो, ओरै मिलायदो फट'खौ। मिलायनायनि उनाव बेवहाय गोजौआव क्रप दङ, बे क्रपआवहाय थुदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। प्लिज सेलेक्ट इमेज हुइच इज लकेसन मेटाडेटा। इमेजआ एरर जाबाय, माने आपल'ड जाया। दा बेबायदिनो ओंखारो। अब्ला गुबुन राहाया मा? गुबुन राहाया माबोरै खालामगोन दा? बेवहाय मोनसे दंबावो नै अपेन केमेरा। बे अपेन केमेराखौ बाहायनानैहाय बेखौ खालामनो हागोन आरो। बेनि सिगां अपेन गेलारियाव थांबावनानै एसे एडजास्ट खालामबावनि। बेखौहाय मिलायबावबाय नै। मिलायनानै बेयाव माखासे थुनोहाय रटेसन अपसन दङ नै। बे रटेसनावहाय थुनानै नायनि नै। मिलायनि एसे खायलें खुइलें खालामनानै थिक खालामफिनबाय थुदलाबायनानै। बेनि उनावहाय बे क्रपआव थुफिननि, जायोना जाया। नै, अब्लाबो जाया। दा बेबायदि जायोब्ला आरो गुबुन राहा गैया। अब्ला बेनि राहायानो बे अपेन केमेराखौ बाहायनांगोन। अब्ला अपेन केमेरायावहाय आङो थुबाय। बेबायदि केमेरा जाबाय नै। ओमफ्राय क्लिक खालामबाय आङो जिखुनु। अब्ला गाहायनि राइट सिनावहाय थुबाय आं। राइट सिनावहाय थुनानै होबाय। राइट सिनाव थुयोब्ला बेबायदि जाबाय नै। बेवहाय मिलायनो हागोन, क्रप खालामनो हागोन। सावगारिखौ मिलायनानै बै गोजौआवहाय क्रपआवहाय थुनांगौ। क्रपआव थुबाय। अब्ला क्रपआव थुनाय लोगो लोगो बेबायदि आपल'ड अपसना ओंखारफैबाय नै। दानिया बे आपल'डआव थुनानै होब्लानो बे आपल'ड जासिगोन। आपल'डआव थुबाय, आपल'ड जाबाय नै। दा बे सावगारिखौ जुदि डिलिट खालामोब्ला डिलिटबो खालामफिननो हागोन। डिलिटआव थुबाय आं।
अब्ला बेवहाय डिलीट अपसन ओंखारबावबाय नै बेयाव डिलीटआव थुनानै होब्लानो बे सावगारिया डिलीट जाफिनगोन आरो दा गुबुन राहाथ' जुदि जायाब्ला बेबायदिनो खालामनांगोन माने लकेसनखौल' अन खालामनांगौ जिहेतु बे केमेराया अपेन केमेराया बे एप्सआवनो फैफाखानाय एबा बेखौहाय होजोंनिफ्रायनो हरखानाय केमेरा नालाय बेखायनो बेजों खेबनानै आपल'ड खालामनाया जानांगौ आरोखि